आंखौसो पुलिस केस होनो ओंखारबावबाय लोगोफोर मेसेजखौ नाय आंखौ दानिबाव फन माबा मेसेज खालामदों आरो ना आंनि भिडिअखौ नायनानै बे मेसेजाव लिरना हरदों आंखौ खमजुरि सानदों नामा होनलायसै नोंखौ केस होगोन आं आदा होनबावो आंखौ मा बुंगोन नोंखौ लोगोफोर गोदान मोनसेयाव भिडिअआव बरायलायबाय लोगोफोर माथो बुंबावनो दाथ' हर जाबायानो नै सोरांबानो गाबोननो जेनेबा बेनि थाखाय जथुमनांगौ जाहैबाय दा मानसिफोरबो खिथानांगौ दङ मानांगौ दङ गासिखौबो रायलायनांगौ दा ओमफ्राय बिराद टेनसन जादों दा लोगोफोर मिथिबायना खर'फ्राव मा बुंगोन ओरैबायदि जाजोब्बाय जेनेबा मान सनमान सेस थांजोबखाबाय नालाय मा बुंगोन आरो बेनि सायाव आरो नोङो मानसिफोरखौ लां बेयाव थांनानै थाव सो बायदिसिना रायजोफोरखौबो जाहो लोङो बेफोरनि थाखायनो ओरैनो हाथासुनि दाननायावनो खुनुरोखोम आंनि हाबायावबो एसे गोगोम थांखादों नालाय सिगांनो ओमफ्राय हागौआ बेफोरजोंनो ओमफ्राय आरो बेनि बोसोरसेयावनो जुदि सानै हाबा खालामनांगौ जायोबा हाथासुनि खालामना होबाय फंबायनिखौबो बेयावबोथ' जिबाय एसे गोगोमनो बेनिखायनो बिराद टेनसन जादों आरोना ओमफ्राय दा आरो बेनि सायावबो जा नै नोङो मास मोनसे जायै सायावनो जुदि हिन्जावा खारना होनानै जुदि बेनि थाखाय प्रब्लेम मोनबावोबा दा नै मा खालामबावनो एकदम टेनसन बिराद टेनसन लोगोफोर दा मा बुंबावगोन आरो नोंथांमोननो दा मा गोसोजों खिथाबावगोन होननाय बायदि जाना दङ न'खरावनो बिराद असान्थि सोलिजोब्बाय बे सासे हिन्जावनि थाखायनो आरोना लोगोफोर ओरैबायदि डेन्जार हिन्जाव जाहैबाय बियो खुनुदिन बेबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन जोङो बेखौ मिथिबायना लोगोफोर बोरैबा मोनदों दा नै आंखौसो पुलिस केस होनो ओंखारबावबाय लोगोफोर मेसेजखौ नाय आंखौ दानिबाव फन माबा मेसेज खालामदों आरो ना आंनि भिडिअखौ नायनानै बे मेसेजाव लिरना हरदों आंखौ खमजुरि सानदों नामा होनलायसै नोंखौ केस होगोन आं आदा होनबावो आंखौ मा बुंगोन नोंखौ केस होनाया खुगाजों बुंबानो जाया मिथिबाय बेवाइफोरसो होनगोन ना बिनानावसो होनगोन आं नोंखौ दा मिथिबायना नों बुजिनो रोङा मानसिया जोंबो मिथिखायो नोंखौ ओंखायनो नोंखौ जोङो जेबो खुनु दिन बेबायदि रागा जोंथावनाबो देखायाखै दिनैसिमहालागै जाहाथे उनफोराव आरो बैसो जासिनोबा मा थिग मेचियर जायोबा बुजिलांबाय थागोन होननानै खिन्थु नों बुजिनो रोङा नोंखौ मिथिखायो जोङो केस होनाय खोथाया ओरैनो जाया बुंबानो जाया बेफोरो मिथिबाय बेफोरखौ नोङो बुंनानै लाब गैया दा नों खारबाय नालाय खारबाय ओमफ्राय दा नोङो फैफिनला होनबाय नालाय फैफिनला दा जों बेनि सलुसनखौसो दिहुननांसिगौ आरो रायलायनानै दा बेयाव जों ओरैनो बुंबाय थानानै लाब गैला ओमफ्राय रियेलिटि इज रियेलिटि होनदों लोगोफोर रियेलिटिया मा आं बेखौल'सो देखायगोन खुनु सोरखौबा आङो फान्दायनानै जेबो खोथा बुंनो साना सोरनिबा हेंथायै खोथाबो बुंहरनो साना जास्ट जों दा जि प्रब्लेमखौ जि सिटुवेसनाव फेस खालामदों बेखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगासिनो आरोना ओमफ्राय नैबेयो बेवाइफ्रा आंखौ बुंहरदों नालाय केस होगोन ना आंबो बेखौ ओरैनो उल्थायै बुंहरफिनबाय नोंखौबो दायो थांनानै केस हैगोन आं थानायाव होननानै आंबो बुंहरफिनबाय बेखौ ओरैनो कमेन्टआवनो मा बुंनो आरो लोगोफोर बुजिबो मोना नालाय मा रायलायनो मा सावरायनो जालायलाङो बेजों भिडिअखौथ' आङो बेनि सायाव आङो आपडेट लाबोबाय थाखासिगोन मानो होनबा आंनि न'खरनि इसु हिसाबै आं बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव पुरा माने रेगुलार आपडेट लाबोखागोन आरो रियेलिटिखौ आं देखायगोन आरो खिन्थु बेबायदि नङा जे सोरखौबा आं फान्दायनानै खोथा बुंनो मानो सोरखौबा एसेनानै दोननो बेफोरखौ आं खुनु दिन बुङा कमेन्टआव आंखौ दमहरबावो डेन्जारसो मानसिया मा बुंबावगोन लोगोफोर दुखुसो खालामनोना ना मिनिनिसो बिनि कमेन्टखौ नायनानैहाय मानसियानो जालालै बुजि मोना लोगोफोर जेरैबो जियानो जा लोगोफोर दाथ' थांनायालाय थांबायानो नङा होमबा दा माथो खालामबावनो ओमफ्राय दायो सकआवसो थांनो ओंखारदों आङो ओमफ्राय आरो गाबोनबो थांनायनि थाखाय दा मानसिफोरबो खिथाहैजोबदों आइमोनाबो रावबो गैया दा न'आव जा आंनियाबोथ' वाइफआ बे आइजों थांफाबाय बायदि मोनदां मानसि खिथानो गाबोन थांनांगौ नालाय बेयाव मिटिं बानायनो बेयावनो माथो खालामनो जि जाबाय जानानै थांबाय दा गावहा फैनो माबायाबालाय फैनो गोसोआनो गैलाबालाय बेखौलाय माथो खालामबावनो नङा होमबा जर जबस्थिखौथ' हमनानै लाबोनो हानाय नंला ओमफ्राय आरो नों खनसे खारखांनाय मानसिया बेखौ उनाव लासै आरो मोजां संसार जाफिनगोनखौ जोंबो नुवाखै होननांसिगोन आरो लोगोफोर बिदिसि मानसिया बिदिनो थाङो दिना
बेखौनो दिन न'खराव मोजां सान्थि लानानै संसार जाग्रा जाखाया बिदिखौ न'आव लाबोफिननाय माने आरो एसे उननि जिथु प्रब्लेम बेखौ फेस खालामगोनखौ एसे रोखा जाना थाखायो थारमाने बेखौ माथो बुंबावनोसै नङा होमबा जियानो जा आरो मोनसे न'खर हिसाबै नांलाय खमलाया जायो दे लोगोफोर नोङो मालाबा हौवाजों हिनजावजोंबो जानो हानाय मालाबा बिमाजोंबो जानो हानाय मालाबा बिफाजोंबो जानो हानाय मोनसे संसार हिसाबै मोनसे न'खर हिसाबै नांलाय खमलाया जायो मिथिबाय नों मालाबा गावनि हिनजाव हौवाजों नोङो सिंगेल न'खरबा संख्रि बानलु फैसा थाखानिबो मालाबा बुलायनाय जानोबो हानाय आरो नों मालाबा खायसे हिनजावफ्राबो जेनेबा मालाबा समाव अख्रा देखायो आरो हौवाफ्रा नों मेंना फैनाय मानाय मालाबा समाव बेफोराव नोङो हिनजावा अख्रा देखायबाय थायोबा मेंना फैनाय समाव नों रागाजोंनो ओंखारखाङो बेफोरावबो रागाखौ होबथायनो हायियाव फंसे फंनै थाव सोबाफ्लांनोबो हानाय नोङो नङा होमबा न'खर मोनसेयाव नोङो नांलायनाय खमलायनाय मिनिनाय गाबनाय बेफोरो थाखायो बेखौ आरो नोङो सिरियास लानानै नों संसारालाय माथो बेनो ना बाला गुदुङाव आगान होननाय होनना बुङोना मानसिफ्रा बेनो संसार बेयाव नों गाबनाय मिनिनाय नांलाय खमलाय थाखागोन बेयो लाइफआव नङा होमबा लोगोफोर बेनि थाखायनो बेफोरखौ सायावथ' बुजिबावनोसै बेफोरखौ बुंथ'ला बेफोरखौ जाय बुजिखायो बेसो संसार जानो हायो नालाय बुजियैयालाय मायावथ' संसार जानो हाबावनो नङा होमबा लोगोफोर जियानो जा जाबाय जि जानांगौ थांबाय नालाय थांबाय आंहाबो सकआव थांनि लोगोफोर दा आं भिडिअबो इदिट खालामजोबनांगौमोन ओमफ्राय हागलियानो नै बेखौबो आपलड खालामनांगौ दा हरबाबो आपलड खालामसै ओमफ्राय गाबोन आं आपडेटखौ गाबोननिखौ होनोसै नोंथांमोननि सिगाङाव दे गाबोन मा खालामनाय जायो मा बानायनाय जायो ओजोंहाय मा देखायनाय जायो मा नुयो सिनेमेटिकफोरा मा जायो जाथायफ्रा मा जायो गाबोनसो नुजोबसिगोन नोंथांमोना दे मा बुंबावनो दा बेवाइफोरखौथ' गावथ' जेनेबा जेखौबो जेनेबा गावनि होननानै नै बे न'आव फैबाबो बे आंनिसो बेनिसो होनना गावनो बुंजोबना लायो थेवबाबो जों बेखौ खुनु रागा जोंफेरामोन गावहा बुंबाय बे न'खौनो गावनो नांगौनो नैबे गिदिर न'खौ बे रुमखौनो गाव आवग्रिफैखादों नै बे गिदिर रुमखौ गावनो नांगौ होननायखाय हगारनानै होखादोंमोन बेनो बे गिदिर आरोना रुमा ओंखाय गाव रुम गिदिरा आंनिसो होनना बुंबाय नालाय सिगांनि कलावनो ओंखाय बेनि थाखायनो बेखौ दोनखादोंमोन नै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय बे रुमसेयावथ' थाखाया रावबो न'फ्राबो बेनि थाखायनो बेखौ हगारखादोंमोन आरोना गावआनो दा माबा मोनखो जोंलाय सानखादोंमोन जेनेबा जुदि बिसोरनो बे अख्रा खालामो नालाय फंबायनोबो बिसोरनो बे न'खौनो जुदि नांथारगौबा लाथोंसैमोन जों होमबानिया ओरैजाय उनफोराव हायोबा जों लासै लासै खामायबायनानै उनफोराव थासिगौमोन आरो बिसोरनि थाखायनो बेखौबो हगारना होदोंमोन रुम गिदिर नांगौ होननायखाय मा बुंगोन दा मानसियानो सोलिनो रोङाबा नङा होमबा लोगोफोर अननायखौ बुजिनो रोंदिया नायनोसै मायावबा बेनिफ्राय आरो बांसिन अननाय मोनबावो नामा बेलेग फेमिलिफ्राव सोरनिबा बेलेग फेमिलिफ्राव बिमाफ्राबो सानदों सोरबा साख्रि गोनांजों थांबानो न'खरा सान्थि जायो होननानै साख्रि गोनांनि आखलखौ मालाबा मोनहैगोन ओमफ्राय बेनि उनाव साख्रि गोनाङा सानै साथाम हिनजाव लाना दोखो दोखो फैफैबाय थाथोंसै होनबाना गम मोनगोन नङा होमबा लोगोफोर साख्रि गोनाङाल' मानसि नङा साख्रि गैयियासो साख्रि गोनांनिख्रुइ बांसिन मोजां संसार जानो हायो दायो लोगोफोर नोंनाव साख्रि थानोबो हानाय थाखा फैसा थानोबो हानाय खिन्थु नोंनि न'खराव बेसेबां गोजोननाय गैयाबो जानो हानाय मानो होनबा नों मालाबा समाव फैसाया थायो खिन्थु नोंनि जिथु कमिउनिकेसन नोंनि जिथु बिहेभियार बेफोरो माबायदि सोलियो नोंनि न'खराव बेजों मेटार खालामो मालाबा समाव आरोना संसार जानाया बेखौ आरो बुंबावनो नोंनि मेन्टेलिटि नङा होमबा नोंनि थट्स प्रसेस माबायदि बेफोरजोंबो मेटार खालामो नालाय बेनो जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर दे बारा बुंबाय थाला बाय बाय